कालामाटी इको टुरिज्म स्पट बा हा गोसोम जिहेतु होनो बेखौ दिनै बेखेवनाय जाबाय 13 डिसेम्बर 22 मायथाइ। दा दिनैनिफ्राय बे बिटिआर ओनसोल बा आसामनि बा भारतनि जिखुनु जायगानिफ्राय दावबायारिफ्रा बाहाय फैनानै नायफैनो हासिगोन। जिहेतु थांनाय बाराव कभिड-19नि थाखाय जोङो बारा बेबादि सम बा बेबादि सुजुगखौ मोननाय जायाखैमोन। बा देग्लाय जोङो बे एसेबाबो नायनायनि थाखाय सुजुग सुबिदाखौ बांसिन मोनगोन। जिहेतु बाहाय नुनो मोनदों, नोंथांमोना नुखाबाय जे बाहाय हा गोसोम दङ, हाजो आगर दङ, हाजो गोसोम दङ, गासिबो नोंथांमोना नुनो मोनबाय। बे जोंनि बुंनायनि बाथ्रा नङा। बाहाय दै दङ, स्राय स्राय दै दङ आरो हाजोआ बाहाय दङ, ओरै भुटान हाजो दङ। दा जोङो बेखौनो बुंगोन जे बाहाय दावबायारिफ्रा जाय फैगोन बिथांमोना माखासे नियम निथिखौ मानिनानै, जिहेतु बियो वाइल्ड लाइफनि बाहाय अर सुनाय बा फेग्रा मुवा जानाय बा बेबादि निसा बुस्थुफ्रा बाहाय निषेध दङ, बेफोरखौ बाहायनो मोननाय नङा। जायहा परियालफोर लानानै फैनो दिनै गोसो दङ, जे पिकनिक जाहैनो होननानै सोरबा सोरबा साननानै दङ, पिकनिक जानायनिफ्राय साबसिन बे जायगाखौ जुदि बेरायनानै नायफैयोबा बेनिफ्राय साबसिन गोजोनगोन खोमा होननानै जों सानो आरोखि। मानो होनोबा इसोरनि बे दानाय मोनसे हाजो आगर बा बे मोनसे इसोरनि सृष्टि जे बुस्थुखौ दिनै बाहाय फैनानै नुनो मोनगोन। हयथ' सोरबा मबाइलाव नुदों, हाजो बहुद नुनो हागौ, बहुद दैमा दैसा नुनो हागौ, नाथाय बेबादि गावनि मेगनजों बे दिनै जिबादि कालामाटीनि जि स्पट बा बे हा गोसोमखौ जाय नुलांगोन, बिथांमोना निस्सय गोसोआव सानगोन जे आरोबाव खनसे फैफिनबावनो नामा। मानोना बिनिफ्राय जोङो आराम्भनिफ्राय स्टार्टिंनिफ्राय ओंखारलाङोबानो जोङो फट' खेबै खेबै थांनाय जायो। थाङै थाङै जेला जायगायाव भिउ पइन्ट मोनहैनाय लोगो लोगो जोंना मबाइलाबो बेटारि जोबहैयो, मेम'रियाबो फुल जाहैयो। लास्टआव आफसुस जानानै नेक्स्टआव आरोबाव फैफिननांगौ गोनां जायो। बेखौ जोङो बहुद बार नुनो मोन्दों। थांनाय माबायाव जोङो 27-28 दिन बिदि सम मोन्दोंमोन। बाहाय सोरबा सोरबाफोर पार्टिया खनथाम गाहाम फैदों। मानो होनोबा माने थांनोनो गोसो जाया। बाहाय हाबनाय लोगो लोगो मा मुहिनिया हाबफायो बाहाय बुंनो हाया मानसिना। माने बिनिफ्राय होखारनानै लासै लेंबोनांगौसो जाहैयो। दा बेबादि अबस्था आरोखि। दा बयखौबो जोङो बरायबाय। दिनैनिफ्राय जोंनि बे कालामाटी टुरिस्ट स्पटआ बेखेवनाय जाबाय। बाहाय दावबायारिफ्रा फैनो हासिगोन। फैनानै नियमाबर्तिखौ मानिनाय जिखिनि नियम दङ, माबानि फरेस्टनि गाइडलाइन हिसाबै बा मानासनि गाइडलाइन हिसाबै, बेफोरखौ मानिनानै बेहाय इन्जय खालामफैनो हागोन। फैनायनि लामाया जाहैबाय राजा लामानिफ्राय सापागुरिनिफ्राय सिदा साहा फैगोन। साहा फैयोबा भबानिपुर मोनगोन। भबानिपुर मोनोबा सानजाथिं थांनो नांला, सिदा फैनानै खैलामैला मोनगोन। खैलामैला मोनोबा खैलामैलानि सानजानि लामाजों SSB केम्प सिदा फैगोन लावख्रिगुरि SSB केम्प मोननाय लोगो लोगो बाहाय जोंनि मानसिफोरखौ आरो जोंनि मावखुलि मोनगोन, टुरिस्ट गाइड एस'सियेसननि बिथांमोना बे माबाखौ लामाखौ दिन्थिफैगोन। टाइमा जाहैबाय जोंनि बे बेखेवनाय हाबनाय टाइमा 7:07 रिंगा फुंनि आरो 2टासिम हाबनो हागोन, 2 बाजिसिम बेलासिनि। खिन्थु बिनिफ्राय 4टानि आगोलनो ओंखारलांनांगोन। गेटसिमाव 4टायाव मोनहैगोन। आरो मोनसे बाथ्रा बेखौ जों खोन्थानो लुबैदों जे जिहेतु 25 थारिख माबायाव डिसेम्बराव जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सान हिसाबै जोंनि कमिटिया बे सानखौ जिसुनो जि सम होनाय हिसाबै এই দিনखौ जोङो বন্ধ दोनगोन होननानै फोसावनाय जाबाय सिगांनो। পোনপ্ৰথমে আপোনালোকক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু আজি কালামাটি ইকো টুৰিজিম ছ'চাইটিৰ সৌজন্যত এইটো উদ্বোধন হ'ল, শুভ উদ্বোধন কৰিলোঁ। মই আপোনালোকে বগামাটি টু কালামাটি বিষয়ে বনাব বিচাৰি আছে। মই ভাবিছোঁ কালামাটি টু বগামাটি বনাম। কাৰণ টুৰিষ্ট প্লেচ বুলি ক'লে পিকনিক বস্তুটো এটা বেলেগ হয়, টুৰিষ্ট স্পট এটা বেলেগ হয়। পিকনিক স্পেচ বুলি কোৱাৰ লগে লগে মানুহখিনি তাতে জুই জ্বলায়, খানা দানা খায়, লাউড মিউজিক বজায়, প্লাষ্টিক প্লেট, প্লাষ্টিক গ্লাছ এইবোৰ ইউজ কৰে, মদ্যপান কৰে, বটলবোৰ ভাঙি যায়, যিটো আমাৰ কাৰণে, আমাৰ এনভাইৰনমেণ্টৰ কাৰণে, জীৱ জন্তুৰ কাৰণে সেইটো হানিকাৰক হয়। তো মই বিচাৰোঁ যে কালামাটি যিটো মডেল আপোনালোকে চলাই আছে, বিনা বাইদেউ এইমাত্ৰ ক'লে যে আপোনালোকে ইয়াতে প্লাষ্টিক এলাও নহয়, লাউড মিউজিক এলাও নহয়, ইয়াতে জুই জ্বলোৱাটো এলাও নহয়। মানুহে এনজয় কৰক, কিন্তু এনভাইৰনমেণ্টটো আমি নষ্ট কৰিব নালাগে। তো বগামাটি আজি এটা এনেকুৱা পৰ্যায়লৈকে গৈছে, আনকণ্ট্ৰল হৈ গৈছে। 50,000 1 লাখ মানুহ শনিবাৰ দেওবাৰে জমা হয়। সেইখিনি মানুহ যিখিনি লেতেৰা কৰি থৈ যায়, সেই লেতেৰাখিনি চাফা কৰোঁতে আমাৰ মানুহসকলৰ বহুত কষ্ট হয়। তাৰোপৰি
সেই নদীৰ পানীটো বহুত মানুহৰ খেতিপথাৰত ব্যৱহাৰ কৰা হয়, ঢঙৰ জৰিয়তে যায়, তাতে প্লাষ্টিক গৈ খেতিপথাৰত উঠেগৈ, তেনেকুৱা ধৰণৰ অসুবিধাৰ সন্মুখীন আমি হওঁ। আৰু কালামাটিটো যিহেতু আপোনাৰ একদম ইনচাইড ফৰেষ্টত আমি লিমিটেড মানুহেই এলাউ কৰিব পাৰোঁ, আৰু আমি তেনেকুৱা লাউড মিউজিক বা বেলেগ নিচা দ্ৰব্যখিনি যাতে ইউজ নহয় তাৰ কাৰণে আজি SSB ইয়াতে আছে, ৰেঞ্জ অফিচৰ মানুহখিনি আছে, তেওঁলোকে এইটো প্ৰটেকশ্যন দি আছে। আমি বিচাৰোঁ হাই কোৱালিটি কাষ্টমাৰ আহক, হাই কোৱালিটি টুৰিষ্টবোৰ আহক। এই কোনোবা ল'ৰা বাইকত বহি কিনে পকেটত এটা মদৰ বটল অলপ চানাৰ পেকেট লৈ আহিলে, আহি কিনে তাতে খাই এইটো ভাঙি থৈ গ'ল, সেনেকুৱা ধৰণৰ টুৰিষ্ট আমাক নালাগে। আজি বিদেশৰ পৰা বাহিৰৰ পৰা আমাৰ বিভিন্ন ৰাজ্যৰ পৰা তেওঁলোকেও সেনেকুৱা নেচাৰেল জেগাবোৰ বিচাৰে য'ত শান্তিৰে তেওঁলোকে বহিব পাৰে, তেনেকুৱা ধৰণৰ টুৰিষ্টবোৰক আমি একচুৱেলি আনিব লাগে আৰু তেওঁলোককে আমি উৎসাহ দিব লাগে। আৰু আমাৰ লোকেল টুৰিষ্ট ল'ৰাসকলেও, আমাৰ লোকেল মানুহসকলেও যাতে গৈ কিনে এটা শান্তিৰ পৰিৱেশ পায়। আজি পৰিয়াল, হাজবেণ্ড ৱাইফ, ল'ৰা ছোৱালী লৈ যাতে বহি কিনে তাতে আৰামছে এনজয় কৰিব পাৰে, তেনেকুৱা এটা পৰিৱেশটো আমি বিচাৰোঁ। আৰু ইতিমধ্যে আপোনালোকৰ ইয়াতে এটা টুৰিষ্ট গেষ্ট হাউচ আছিলেই, টুৰিষ্ট গেষ্ট হাউচটো আমাৰ ইউজ নোহোৱাৰ কাৰণে বহু বছৰ তেনেকুৱাকৈ ইউজ হোৱা নাই, তাৰ কাৰণে ডিপ্লিটেড কণ্ডিশ্যনত আছে। আমি এবাৰ সেই টুৰিষ্ট গেষ্ট হাউচটো ৰিন'ভেশ্যন কৰি কিনে যাতে টুৰিষ্ট আহিলে এদিন দুদিন ইয়াতে থাকে, তেতিয়াহে আমাৰ প্ৰফিট হয়। এতিয়া কোনোবা পিকনিক খাব আহিলে, খাইছে, আহি খাই কিনে ঘূৰি গ'ল, তেতিয়া আমাৰ একো ৰেভিনিউ কালেকশ্যন নহয়। যদি মানুহ আহি কিনে এদিন এৰাতি দুৰাতি থাকে, তেতিয়াহে আমি ৰেভিনিউ পাওঁ, সেইটোক আমি টুৰিষ্ট বুলি কওঁ। তো মই আশাবাদী এই আমাৰ এছ'চিয়েশ্যনৰ যিসকল আছে তেওঁলোকে এই লোকেল মানুহে হয়, এই এৰিয়াৰে হয়, তেওঁলোকেও বিচাৰে যে আমি ইয়াৰে পৰিৱেশটোও ঠিক থাকক, আমাৰ টুৰিষ্টো আহক, তো দুটা বেলেঞ্চ কৰি কিনে যাতে আমি চলিব পাৰোঁ, সেইটো আমি আশা কৰোঁ, তেওঁলোকৰ পৰা আমি এইটো কামনা কৰোঁ। माबानि बे कालामाटिनि इनचार्ज आंनि स्टाफफोर दं। दिनै कालामाटियाव अपेन जाबाय, बाहाय कालामाटिनि जायगायाव फैनो हासिगोन मानसिफ्रा। दा खोथाया जाहैबाय कालामाटियाव मानो फैयो होनबा कालामाटियाव माने हा गोसोम दं, हा गोसोम। ओरैनो कालामाटि होननायावनो कालामाटिखौ होनग्रा जाबाय, खिन्थु हा गोसोमनि थाखायसो हा गोसोमखौसो बाहाय नायनो फैयो। बेयो आमटेका रेन्जनि आन्दाराव, माने बाहाय जोंनाव मानास टाइगार प्रजेक्टनि आन्दारावनो बेबो माबा मोनसे बाहाग, माबा कालामाटिया। बे आमटेकायाव मानास टाइगार प्रजेक्टनिफ्राय 43 स्कुवेर किल'मिटार दङ, बेनि आन्दारावनो बेनि सिङावनो बे कालामाटि होननाय जायगा दं। कालामाटिल' नङा, बाहाय आगर होजा हाजो होननाय मोनसे दङमोन, दाबो दं एसे एनैया ओरैहाय। खिन्थु दा खोथाया जाहैबाय दैबानानि थाखाय हेभि इर'सन जानायनि थाखाय बे जोबलांगासिनो दं। मथा मथि नै दाबो कालामाटिनि जि माबा हा गोसोम बेबो खमायलांगासिनो दं, पाहार एरियाया, हाजो एरियाया। दा बिदिनो बाहाय बिराद जिब जन्थु थायो, जेनेबा जोंनि थाखाय बाफार माबानि थाखायथ' मानास टाइगार प्रजेक्टनि थाखायथ' बे बाफार जन होनदों बिसोरो, जोंनि थाखाय खिन्थु कोर एरिया। खारन बाहाय मैदेर थायो, बेनिफ्राय दावराइ थायो, मै थायो, बेनिफ्राय जों माबा मोसानिबो आगान मोनो। थिग बिदिनो आरोखि बिसोरो जेब्ला बाहाय डिस्टार्ब मोनो, जोंनि गारि मटर बारा फैयोब्ला, साउन्ड जाफैयोब्ला, बेखायनो जोङो मथा मथि कालामाटियाव संना जानाय मिन्स पिकनिक जानाय, बे अर सुनायखौ माना खालामो, बेनिफ्राय बे जौ लोंनायखौ माना खालामो, बेनिफ्राय मोनसे जाहैबाय साउन्ड, एकदम साउन्ड बाहाय जानो मोना। फैनानै नायना थां, अनेक सिनारिनि थाखायल' जों बाहाय कालामाटिखौ हगारनाय जादों आरोखि। खिन्थु जुदा बाहाय जेबो जाया, पिकनिकबो जाया, जेबो जाया, फैनानै सिनारि नायना थांनायल'। सिनारिखौ जा नुदों बेनोसै। येस, बेबो नंगौ, बाहाय बोथोरजों सोलायो, माने बाहाय खोथाया जाहैबाय एरियायानो बिदिनो, आरो अन्थाइआथ' सोलायखायोआनो मोनसेनिफ्राय मोनसे माबायो, थारमाने एसे जायबा गोथां अन्थाइबो होननाय दं, गोथां अन्थाइफ्राबो किसुमान देरोनो फिसानिफ्राय, खिन्थु जों अबजार्भ खालामनो हाया देरनायखौ, माने बहुत बोसोर लायो, अबजार्भ खालामनो हाया। आरो बे जायगाया दुन एरिया, बारा फैनानै बाहाय गिदिङो। दा जेनेबा देरादुन दङ, मसौरि दङ, थिग बिदिनो बाहाय फैनानै गिदिंफैयो। आरो बाहाय जोंना एरियाया बहुत खम कालामाटियाव। जों इन्डिया होनोना, गासिबो इन्डियायाव गोलैजोबा आसलथे। बे आं जेराव गसंना दं बेखिनियाल' इन्डिया, ओरैनिफ्राय खिन्थु सोरहाबा थाङोबा गासिबो भुटान जोबसै। जोंनि मानसियाथ' बेखौ बुजिया, गासिबो भुटानावनो हाबहैजोबो फ्राय। मोजां नुदों, जों दासो फार्स्ट टाइम फैदों नालाय, एबारसो आरो फैफेराखैमोन। ओमफ्राय दा नुनानै मोजां मोनदों। माबोरै मिथिया जेनेबा बे कालामाटिखौहाय? माबायाव नुबाय, बेनार इउटुबावबो नुबाय, बेनारावबो नुबाय। नोंसोर दिनै सोर फैदों?
जोंनि मा होनो बाय बाहागि गासिबो आंनि माबाबो फैदों आरो आसिस्टेन्ट। दा नोंसोरथ' बेबायदि समायना जायगाखौ नुलांबाय ओमफ्राय दा माखासे लोगोफोरनि एबा जायगानि मानसिफोरनो मा खिथाहैनो सानो? बिदिनो खिथायनोसै मोजां जायगाफ्राथ' मोजां होननानै। फैजानो लुबैना? फैफेराखैमोन नालाय एबारसो फार्स्ट टाइम फैदों आरो। नेक्स्ट फैबावनो गोसो दं नामा? फैजायो। मा मा नुखो नोंसोरो दा फैनानै? बिदिनो हाजो हाला नुबाय, बिफां लाइफां, हा गोसोमखौबो नुबायना? नुदों गासिबो नुदों।